तामुलपुर जिल्ला नाग्रिजुलि बियाब दुलाराय बाथौ गुथुमनि बेन्दोंआव थानाय खाथरबारि गामि आफादा रुफाथि मायथाइ बाथौ फोरबो फालिनो साखाफारा। फैगौ 10, 11 आरो 12 डिसेम्बर खालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों 25थि बोसोरारि बाथौ फोरबो एबा रुफाथि मायथाइ फोरबो खुंफुंगोन खाथरबारि बाथौ थानसालियाव। बे रुफाथि मायथाइ फोरबोनि गिबि सानखालि बाथौ दुमनाय, गाहाय दरखं बेखेवनाय, थानसालि बेखेवनाय, फिरफिला बिरहोनाय आरो जौसां बेखेवनाय बायदि बायदि हाबाफारिनि अनगायैबो आरज गाबनाय, गथ'फोरनि गेलेमु बादायलायनाय, मोसानाय बादायलायनाय, धोरोमारि माखासे सावरायलायनाय हाबाफारिजों लोगोसे बिसम्बि बेखेवनाय हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै धोरोमारि गेवलां सावराय मेलबो खुंफुंनो लानाय जादों। गेवलां सावराय मेलखौ बेखेवनानै होगोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लागोन दुलाराय बाथौ गुथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया। बे हाबाफारियावनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, इएम धर्मनारायण दास, तामुलपुरनि बारग' एमएलए सन्दि बसुमतारी, समाज सिबियारि समनाथ बसुमतारीजों लोगोसे ओनसोलनि गोबां समाज सिबियारिफोर आरो बाथौ सिबियारिफोरा बाहागो लागोन। बाथौ धोरोमारि सिबियारि रायजो राजाफोरनिसिम खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरग्रोनाय जाबाय। खाथरबारि गामि जौगा आफादनि बानजायनायाव खाथरबारि दालाय बाथौ गौथुमा खाथरबारि दालाय दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइखौ जोङो फालिनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो बे रुफाथि मायथाइखौ जोङो सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय खाथरबारि गामिनि रायजो राजाफ्रा साखाफारा जादों आरो बे सानथामनि हाबाफारियाव रंगिना संगिना हाबाफारि लानानै खुंफुंनायजों लोगोसे बे बाथौ धोरोमखौ गुवारै जोङो फोसावलांनो थाखाय जोङो फैगौ 10, 11, 12 खालार डिसेम्बर खालि लानाय जादों आरो बे सानथामनि हाबाफारियाव धोरोमारि सावरायनाय, गथ'फोरनि थुनलाइयारि बादायलायनाय, खेला दुला आरो लोगोसे मोसानाय मुसुरनाय आरो हारिमुआरि आयदाखौ जों लादो आरो बेयाव जोङो गेवलां मेलाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो लोगोसे बे गेवलां मेलनि बुंथिगिरि हिसाबै जोङो दुलाराय बाथौ धोरोमारिनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथांखौबो जोङो हांख्रायदों। गाहाय आलासि हिसाबै जों हांख्रायदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारि सारखौ, बिथांखौबो जों हांख्रायदों आरो बे हाबाफारियावनो जोङो नैबे सिलभार जुबलिजों लोब्बा लाखिनानै जोङो बिसम्बि गांसे दिहुनदों। दा बे बिसम्बिखौनो बेखेवनो थाखाय तामुलपुर समस्तिनि एमएलए मानगोनां जलेन दैमारि सारखौबो जोङो बे लेखा लाइसिखौ बेखेवनो थाखाय जों बिथांखौबो हांख्रायदों आरो बेबायदिनो जोंनि बे ओनसोलनिनो मानगोनां एमसिएलए, इएम बिथांमोनखौबो हांख्रायदों आरो बेबायदिनो जोङो गाजा गोमजायै बे फोरबोखौ खुंफुंनो थाखाय गामिनि गासैबो रायजो राजाफ्रानो सहाय सहयोग होलायनानै बे सानथामनि हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो हागोनखौ जोङो आसा खालामदों आरो जोबनायाव जोङो हारिमुआरि मोनसे आयदा लाखिदों। बे हारिमुआरि आयदायाव जोङो जोंनि बे बिटिसि हालामनिनो मुंदांखा रोजाबगिरिफोर कपिल स्वरगियारि आरो फुंबिलि बसुमतारी बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों आरो बे हाबाफारियावनो गासैबो रायजो राजाफोरखौ जोङो लैहोर लैहोर फैनानै गाजा गोमजायै फैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाखौ हांख्रायदों। दा गासैबो जाहाथे फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो हायो।